खुलुमबाय आंनि चेनेल नायगिरि गासैखौबो गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम स्किप खालामालासिनो नायजोबलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो चेनेलाव जुदि गोदानै सोरबाफोर फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन। आरो लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक मोनसे होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। अब्ला दिनैनि सेथि खौराङाव दङ। मागो दमासि जोबनायनि उनावनो फोसावनानै होसिगोन इउपिपिएलआ ल'कसभा बिसायख'थिनि बिजाथिनि मुंखौ। थांनाय 12 जानुवारि एबा मैया इउपिपिएल आरो बिजेपिनि क'अर्डिनेशन मिटिं जानानै थाङो। बे क'अर्डिनेशन जथुम्मायाव आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंहाल, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, बिटिआरनि सिइएम प्रमद बर', केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, इएम रनजित बसुमतारी, लोगोसेनो इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गोबां मावथिफोरा बाहागो लादोंमोन। बिमानियाव बिदोंमोन रां ड्राग्स जानो थाखाय, नाथाय रांखौ बिना मोनैनि गावनि न'खौनो सावनानै लाबाय। नगावनि मरङियालाव जादों बे जाथाया। आसामाव ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे ड्राग्स लाग्राफोरखौ आसाम पुलिसआ हमगासिनो, थेवब्लाबो आथिखालाव बांसिनसो जालांनायखौ नुनो मोननाय जादों आरो ड्राग्स एडिक्टेड जानानै गाज्रि गोहोम गोग्लैनायाबो गोबांसिनसो जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। 39 नं सेरफां समस्तिनि बिजेपिनि एमसिएलए आरो माखासे सेंग्राफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जानायखौ जों नुनो मोन्दों। गावजों गाव दान्थे-बिदान्थे जानायखौ जों नुनो मोन्दों। एमसिएलएआ फिथा हास'नो फैदोंमोन, नाथाय गावजों गावनि गेजेरावनो दान्थे-बिदान्थे जालायनानै एमसिएलएआ थालिर बिफांखौ फुना गारहरनाय आरो अन्थाइ खाम्फाखौबो फुना गारहरनाय बेबायदि सावगारिखौ जोङो नुनो मोननाय जादों। भिडिअ रेकर्डिं खालामबाय थानाय मबाइलखौबो एमसिएलएआ सेख्लाबना लानायखौ नुनो मोननाय जादों। भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायोदि जाय खामानिनि थाखाय फिथा हागोन बे खामानिखौ लानानै एमसिएलए आरो माखासे सेंग्राफोरनि गेजेराव सेख'लायनाय बादिखौ जोङो नुनो मोननाय जादों। আমার কারণে বুঝক অলপ বুঝক আমার কারণে বুঝক অলপ আমি পাম পাম কিন্তু নাপাম এমজি এলাকাটো আমার মানুষ কাম কৰিব নোৱাৰিলে কেন আপোনালোকৰ মানুহ আমি চিন্তা এৰি দিছো তাতে মেনেজ কৰক শুনিব তাতে মেনেজ কৰি দিও আমার ইয়াতে আছে আমার লড়কে আছে আমি কামটো অলপ কেনে হয় ঠিক আছে আপনি কাটো আপনি পিতা আপনি কাটো আমি কাটি দিছো আপনিও কাটো এটো প্রবলেম নাই এটো আমি বাধা দি দিও আপনার নাই আমি তো তেনেকে তো নামানিম না আমি এটা কাটিব পারে আমি তো ইয়াতে এনেকা বেলেগ কাম না আপোনালোকৰ লগত যে কৰিছো জানো আমি দুটা কাম লৈছো বারবার কৈছো আমি দুটা কাম কৰিছো আমাক দুটা কৰিব দিও নহব গোটে কাম আমি কৰিম আমি প্ৰসেস কৰিম টিএস আমি মৰি আপুনি ইউজাৰ মিলে দিলে হ'ব লগালো আমি আনি পিনে তো বহুত কোনে লগাই কামটা লাগব নাই তো এটো ভাঙি দিম আমি এটো ভাঙি দিছো এটো কত ভাঙিছে ভাঙি কত ভাঙি এটো আমি গাড়া সুন্দরে গাড়িছে আমি গাড়িছো মই আনিছিলো আমি গাড়িছো আমি পিতা গাড়িছো তোদের দিয়াই না কল করে আনিছিলো বাৰ কৰিব নাই আমি গাড়িছো আলোচনা কৰক এতিয়া ইয়াতে আলোচনা নহয় আপনি ইয়াতে গলে আলোচনা করে হয় শান্তি মনেৰে আলোচনা কৰি ভাঙি দে তাৰপিছত আলোচনা হ'ব ভাঙ তোতে ভাঙিলে আধা তোতে ক'লে আধাটো মই কৰি দিও না হেতু ভাঙি দে তো হেতু তোতে কৰি দিও মই কৰি দিও এটা কি কৰিব এই এটা মই কথা পাতি আছো দেই হয় দুখ একো নাই কৰ হা বন্ধ কৰ বহুত ৰেকৰ্ডিং কৰা মানে এই আগত সামনে মোবাইলটো আনছো মোবাইলটো বৰ্বমান নহয় এই ইয়াত মোবাইল হয় মোবাইলটো এই ৰেকৰ্ডিংটো চাচোন ৰেকৰ্ডিং কৰাটো চালো থাক না একো না কল গছু তহঁতে উঠোৱাটো ৰেকৰ্ডিং আছে না মই সেইটো চাব বিচাৰিছো সেইটো বুলি ভাবো सेलेब्रिटी आइपिएस अफिसार सोरखौ बुङो मिथिगौना रायजोफोर? फिल्मआव जेरै आइपिएस अफिसारफोरनि एक्टिंखौ नुयो, फिल्मनि बायदि स्टाइलजों खामानि मावबोदोंमोन। लखिमपुर जिल्लायाव बिहारनिफ्राय बिरबोनानै मुङा आनन्द मिश्रा। मख'नो गोनांदि जेखि केसआनो जाया मानो क्रिमिनेलखौ हमनाय
जेरै ड्राग्स फालांगिरि, ड्राग्स लागिरि, 2 नम्बर सना फालांगिरिफोरखौ हमनाय, बेफोर गासै खामानिफोरखौ फिल्मआव जेरै नुयो बेबायदि एक्सनजों मावबोदोंमोन बिहारनि आनन्द मिश्राया। लखिमपुराव आनन्द मिश्रा होननानै बुङोब्ला थोर थोर गियोमोन क्रिमिनेलफोरा। रायजो राजानि मोजां खामानि मावदोंमोन, गोबां रायजो राजाजों अनसायजादोंमोन। बिथां आनन्द मिश्राया IPS साख्रिखौ रिजाइन होनानै गावनि जायगा बिहाराव थांबाय। थांनाय 12 जानुवारियाव लखिमपुराव आनन्द मिश्राखौ बिदाय होनाय फेयारवेल प्रग्राम लानायखौ नुनो मोननाय जादों आरो आनन्द मिश्रानि थांखिखौबो गावनि खुगाजों बुंनानै लादों। आं IPS जानानै आंनि बिहार रायजोनि थाखाय आं मा मावना होनो हाखो? गोसोआव बेबायदि सोंलु सोमजिदों IPS आनन्द मिश्रानाव। इनडाइरेक्टलि मोनथिनो मोननाय बायदिब्ला आनन्द मिश्राया IPSखौ नागारनानै पलिटिक्सआव आगान होसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिमा हासाव बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय मैयाहाय। फिथाइ महरै बे बारावबो कंग्रेस पार्टिया गाज्रियै जेननायखौ जों नुनो मोनदों। प्राय 28टा मासिखौबो आवग्रिजोब्बाय BJP पार्टिया। स' रायजोफोर दिनैनि थाखाय खौराङा बेसेखिनियानो। थेंक इउ स' माच।